लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों सिम्पोल फिसा गोदान भिडिअ आरोना दिनैथ' बोथोराव अखाबो हादों फाइब्रा नोंखौ दामानि नुथाराखैमोनथ' इयाव होनबाबो दसे नङा लोगोफोर मुथुखौबोथ' नायनो लुबैगारोना ओइया मुथुना मुथुखा मानसियानो माखौबा बुंबा बुं आगै रुफालि गावदां दे माखौबा बुंबा बुं मा बुंनांगौ बुङा मा टपिकनि सायाव भिडिअ बानायदों नोङो? आङो मैगं संनाय भिडिअ बानायनो नागिरदों। बिदिबाथ' आं जेबो बुंनो हानाय नङा मैगं बारा संनो रोङा आङो ओंखायनो नोंलाय संनोनो रोंखाया दा रोङोब्रा सिगां खथ' संनानै जाबाय आं मोनजाफेराखै आङो दिनै मैगं संनाय भिडिअ बानायनो नागिरदों लोगोफोर जोंहा मुला फोदोंमोन आरो फोनायालाय ओमफ्रायो जानायालाय जाखांबायबो खननैसो ओमफ्राय दिनै आङो बै मुला फोनायाव माबा रज'दों आरो बुथुवा खुथ्रा दांलै खुथ्रा खुथ्रा खुथ्रासो होनदां खुथ्रा रज'दों ओमफ्रायो मैया जाहा मुथुवा ना बोथियाबो बायनानै लाबोनाय दङ माहाय सोमनानै दोननाय दङ ओमफ्राय 200नि बेखौनो माबा बायदि खालामनानै जानोसै आरोना दिनै एसे मैखारि थां माथां खारै एसे होनानै नाजों मैखारि साइस बानायनानै जानो नागिरदों ओमफ्राय बेखौनो एसे भिडिअ बानायलांसै जायफ्रा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय मोनसे खोथा आरोना मोनसे खोथायानो जाबाय माबा मैयाथ' आङो मोनसे भिडिअ बानायनायाव ओरैबायदि बुंदोंमोन आंहा पाइल्सबो दंमोन गुजुनायबो दंमोन ओमफ्राय बिदिनो टाइफड माबा दंमोन बिदिनो हामलांजोब्बाय एरिबाय होननानै खोन्थानायाव सानै मानसिया सोंहरदों आरोना पाइल्सआ माबोरै हामनाय खोन्थाहरलाय अननानै होनना बुंदों ओमफ्राय आङो लिरनानैबो खोन्थाहरनो होननानै सानदोंमोन नाथायबा लिरनानै खोन्थाहरबा एसेबां मोजां जानाय नङा बायदि मोनना लायो आरोना आङो मारै हामनाय बिनिखायनो एसे भिडिअ बानायनानै खोन्थाहरगोन होननानै आं रिप्लायबो हरखादोंमोन ओमफ्राय बेयावनो आं खोन्थाहरसै आरो मारै हामनायाथ' आं मा मोनसेजों हामखो एसेबां माबा बुंनो हानाय नङा आरो आङो अजाफोरनिबो जादों डक्टरफोरनिबो जादों गोबावनिसो बे बेरामा गोबाव बै सिख्ला समावसो जानायमोन ओमफ्राय बिदिनो बिथिंनिबो जायै जायैनो बोरैबा मा मोनसेजों हामलांखो आं हमनोनो हायासै आरो ओमफ्रायो ओरैनोथ' जानायफोराबो मैगं थाइगंफोरा बिराद बासोन बिनियाबो मस्ला मस्लि खम जानांगौ थाव खम जानांगौ गोरान बुस्थु फ्राय बुस्थु बिराद खम जानांगौ ओमफ्रायो दै बिराद लोंनांगौ ओमफ्राय गेस जाग्रा बुस्थुफोरखौनो जाथारनाङा आरोना बे पाइल्स बेराम जादोंबाबो अमा बेदर ओमफ्रायो बेदरफोरखौथ' जाखानाङा ओमफ्रायो बेफोर जानायफोरखौबो आं बिराद खम खालामबाय नालाय दाथ' आं बेदर जानाय मानायफोरानो बिराद खम जालांबाय मालाबाल'सो जायो मालाबाथ' मोनजाबा जाबाय मोनजायाबा गैला आरो मुथुलाथ' न'आव बेदर ओरि जाखानाय जाया नालाय माथ्र' नाल'सो जानाय जायो ओमफ्राय बाहेरायावल'सो जानाय जायो बाहेरफोराव थांबोला जायो आरो आलासिफोर जानो थांबाबो जायो ओमफ्राय बे जानाय मानायफोराबो बिराद चेन्ज जाबायना आंना आगोलनिजों दानिजों आगोल जोङो माबा कलेज फरायबाय थानाय समाव रुम भारा थाबोला जोङो बेदर जाबाय थानाय जायोमोन आरो बिदिनो ओंखामफोर जानो खहाबामोन नालाय मालाबा 20 थाखानि मालाबा 50 थाखानि बिदि लायनानै बेदर जाबाय थानाय जायोमोन आरो जोङो मोजां रोखोमनि मैगं थाइगं जायामोन माथ्र' मस्ला मस्लि थावनि मानि बेफोरबायदि मानो बुंना होदो थांसै आङो बेफोरबायदि बांसिन जायोमोन आरो बिनिखायनो आंना बे समावनो जादोंमोन पाइल्सआ फरायबाय आं थानाय थांबाय समावनो थानोसै रायजोफोर आं दाबसे जायगायाव थांनो नागिरदों दे थांदो ओमफ्राय बे जानायफोरखौ आङो बिराद सोलायबायना ओमफ्राय जानाय सोलायनायजों आरो मुलिफोरबो जानायजों लाबजोंनो बिदिनो हामलांबाय आरो पाइल्सआ आंना गासैबो बेरामफोरानो माहाय जानाय लोंनायनिफ्रायनो जाफ्रामो नालाय ओमफ्राय मैथ्रु फिथाइफोर बिराद जानो नांगौ आरो जिखि जाया थावफोर खम जानो नांगौ बेफोरबायदि आरो ओमफ्राय दा नोंथांमोना आंखौ सोंहरदोंमोन नालाय माबोरै हामनाय खोन्थाहर होननानै बुंदोंमोन नालाय ओमफ्राय दा माबोरै हामनाय माने आं डाइरेक्ट मुलिफोरखौ खोन्थाना होनो हानाय नंला आरोना गोसोआवबो गैला आङो गोबावनि